खुलुमबाय आं सिबिरानि ब्रह्म नोंथांमोननिसिम फिन आं सानसेयारि खौरां लानानै फैबावबाय नोंथाङा जुदि चेनेलाव गोदानबा सानफ्रोमबो फुंनि समाव खौरां मोननो थाखाय एसबी बड' निउज चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै ला नोंथाङा बे चेनेलाव सानफ्रोमबो फुंनि समाव खौरां मोननो हागोन। बोसोरनि बारहुंखा अखा आरो अन्थाइ गोग्लैनाया रायजोआव जागायजेनबाय। बोथोर बिगियाना बोथोरनि सायाव सांग्रांथि होखानाय बायदियै रायजोनि दाब दाब जिल्लाफोराव मैया अखा बारहुंखा बारनायजों लोगोसे अन्थाइबो गोग्लैदों। सदिया आरो सान्तिपुर ओनसोलावबो गोबां अखा हानायजों लोगोसे बारहुंखा बारदों आरो अन्थाइबो गोग्लैदों। गोख्रों बारहुंखा बारनायजों सान्तिपुरनि 115 नं राजा लामायाव गेदेर गेदेर दंफांफोरा बायसिनदों, जायजों गोजान लामानिफ्राय फैनाय ट्राक बायदि गारिफ्रा लामायाव गोलाव सम नांथानानै थानो गोनां जादों। लामायाव गोग्लैनानै थानाय गेदेर गेदेर दंफांफोरखौ उनाव प्रशासननिफ्राय फैनानै बोखारनायनि खामानिखौ मावफैदों। सदिया आरो सान्तिपुर ओनसोलनि अनगायैबो आसामनि दाब दाब जायगायाव मैयानि सानाव अखा हानायजों लोगोसे गुसु बारबो बारदों। नांनायनि बारा गोख्रैथिजों गारि मटर सालायग्राफोरनि थाखाय खैफोद। नांनायनि बारा गोख्रैथिजों गारि मटर सालायनायनि सायाव रायजोआव सिग्रोमदों आरो हमनाय जायोब्ला गोबां जुरिमाना फोनांनाय जागोन होन्नानैबो फोरमायथिदों हान्थामेला बिफाननिफ्राय। हान्थामेला बिफाननिफ्राय फोरमायथिबावदों दि नांनायनि बारा गोख्रैथिजों मटर साइकेल बा स्कुटि सालायनाय, जायखिजाया साखा खब्रै गारि सालायनाय आरो ट्राक बायदि गारि सालायनायजों गोबां जाब्रबथाय जानो मोनो। बेनिखायनो रायजोआव जाब्रबथाय जानायखौ खम खालामनो थाखाय नांनायनि बारा गोख्रैथिजों गारि मटर सालायनायनि सायाव धुब्रियाव सिग्रोमनाय जादों होन्नानै फोरमायथिदों। गारि सालायनायनि गुबुन गुबुन फोरमान बिलाइफोर जेरै आरसि, इन्सुरेन्स, पलिउसन, टेक्स डिफल्टार आरो अभारलडिंनि अनगायैबो अभार स्पिडिंनि सायावबो सिग्रोमनाय जादों होन्नानै फोरमायथिदों आरो धुब्रिनि अनगायैबो गुबुन गुबुन जिल्लाफोरावबो सिग्रोमनाय जागोन होन्नानै फोरमायथिदों। लोगोसे मिथिहोबावदों दि गारि मटरखौ जाहाथे घन्टासेयाव 80 किल'मिटार जानथायनि बारा सालायनो हाया, बेनि थाखाय गारि मटराव स्पिड लिमिट डिभाइस थाखायो। नाथाय माखासे सुबुंफोरा जोबोद गोख्रैथिजों गारि मटरखौ सालायनो थाखाय स्पिड लिमिट डिभाइसनि थारखौ बोखारनानै लायो बा खायफाया बे स्पिड लिमिट डिभाइसखौनो लागाया। बेखौनो गारि मटरफोराव सिग्रोमनाय जागासिनो दं आरो धुब्रिनि अनगायैबो आसामनि दाब दाब जिल्लाफोरावबो सिग्रोमनाय जागोन आरो हमनो हायोब्लानो गोबां रांनि जुरिमाना फोनांनाय जागोन होन्नानैबो सांग्रांथि होदों हान्थामेला बिफाननिफ्राय। थांनाय 6 सान सिगांसो अरुणाचल प्रदेशनिफ्राय चन्दन नार्जारीजों लोगोसे आसामनि 3 मावसुमाफोरखौ हाथियार लानाय सुबुंफोरा लांखारदोंमोन। नाथाय लांखारजानाय चन्दन नार्जारीखौ दिनैसिमबो मोनफिननो हायाखै। लांखारजानाय गासै 10खौ रैखाथि हान्जाया गोबां नागिरदोंब्लाबो दासिमबो मोननो हानाय जायाखै। चन्दन नार्जारीखौ दिनैसिमबो मोननो हायैखौ लानानै नखरनिफ्रा दुखु फोरमायथिदों दि नखराव जोबोद दुखुथिया जानायनि थाखाय चन्दन नार्जारीया बिमा बुरै आरो गावनि बिसिखौ जाहोनो थाखाय आरो नखरखौ नायनो थाखाय अरुणाचल प्रदेशनि चांलां जिल्लायाव खैला जावहैदोंमोन, नाथाय बेनिफ्रायनो बिथांमोनखौ लांखारदों। जायनाखि नखरा दुखुथिया आरो चन्दन नार्जारीया सासेल' फिसाज्ला, बिथांनि अनगा नखराव रां आरजिग्रा रावबो गैला। बेनिखायनो जाहाथे चन्दन नार्जारीखौ एंगारनानै हरो, अदेबानि उदां खालामनानै हरो, बेनि थाखाय खावलायदों नखरनि सुबुंफोरा। आरो आसाम सोरखारा जाहाथे मदद होयो, बेनि थाखायबो आसाम सोरखारनिसिम खावलायहरो। फोरमायथिनो गोनांदि अरुणाचल प्रदेशनि चांलां जिल्लायाव थानाय पिनबिरु खैला जावग्रायाव हाथियार लानाय माखासे सुबुंफोरा फैनानै गासै 10 मावसुमाफोरखौ ट्राकआव दैखांनानै लानानै थांदोंमोन। आलफा आरो एनएसएन उदखारि हान्जायानो लांखारदों जानो हागौ होननानै सन्देह खालामनाय जादोंमोन आरो मावसुमाफोरखौ अरुणाचल प्रदेशनिफ्राय म्यानमार फारसे लांखारदों होननानैबो पुलिसा फोरमायथिदों। नाथाय दिनैसिमबो लांखारजानाय मावसुमाफोरखौ रैखा खालामनो हानाय जायाखै, जायनि थाखाय चन्दन नार्जारीनि बिमाया गाबै गाबै फिसाज्लाखौ उदां खालामनानै हरनो थाखाय खावलायदों। फोरमायथिनो गोनांदि लांखारजानाय चन्दन नार्जारीया गहपुरनि बरपुखुरिनि थागिबि। बिसायख'थिया खाथियावसै, बेनिखायनो रायजो राजानिफ्राय बोर मोननो हास्थायदों आसामनि गिबि मन्थ्रिया। मख'नो गोनांदि जनाय बिधानसभा बियाबनि सिङाव 13,500नो हानि पाट्टा राननानै होदों आसामनि गिबि मन्थ्रि बिथाङा। मिशन बसुन्धरा 2नि गेजेरजों जनाय बिधानसभा बियाबनि सिमेन्सापरियाव थानाय एसबी बर' गोजौसिन गेजेरारि फरायसालिनि गेलेग्रा फोथारनिफ्राय 13,500 नखरनो हानि पाट्टा राननानै होदों। हानि पाट्टा राननाय बे हाबाफारियाव डक्टर हेमन्त बिश्व शर्माजों लोगोसे आसामनि सोलोंथाइ बिफाननि मन्थ्रि डक्टर रनज पेगु आरो माखासे एमपि एमएलए बिथांमोनहाबो बाहागो लादों। फैगौ 26 अक्ट'आवबो सिसि बरगावआव
6,000 नखरनो हानि पाट्टा राननाय जागोन होननानै फोरमायथिदों गिबि मन्थ्रि बिथाङा। बेनि अनगायैबो बिजेपि सरकारा मा खामानि मावखो आरो मा खामानि मावबावनो थांखि लादों बेफोरनि सायावबो रायजो राजाफोरनो गुवारै फोरमायथिनानै होदों आरो रायजो राजाफोरनिफ्राय आशीर्बाद बा बोर बियो जाहाथे रायजो राजाफोरनि थाखाय खामानि मावनो हायो होननानै बुंथियो गिबि मन्थ्रि बिथाङा। बिजेपि सरकारा खामानि मावनो थांखि लानायनि सायाव फोरमायथिदों दि सिगाङाव रेशन कार्ड आरो अरुणोदयखौ गुबुन गुबुनै होनाय जायोमोन, नाथाय दानिया जायनाव रेशन कार्ड दं बिसोरनो अरुणोदय होनो थांखि लादों। मुख्यमन्त्रि आत्मनिर्भर आसाम अभियान बिथांखिनि गेजेरजोंबो लाइमोनफोरनो 2 लाख रांनि अनसुंथाइ होनाय जागोन। बेनि थाखाय 1 सप्ताहनि गेजेरावनो इन्टारभिउ खुंनाय जागोन आरो 45 साननि गेजेरावनो इन्टारभिउखौ फोजोबनो थाखाय डिसिखौबो बुंथिनाय जादों होननानै फोरमायथिदों। बेनि अनगायैबो लाखपति बायदेवनि फर्मखौबो 10,000 रां मोननो थाखाय 3, 4 आरो 5 मार्चआव जमा होनो थाखायबो बुंथिदों गिबि मन्थ्रि बिथाङा। बेनि थाखाय जिबिका सखि बायदेवखौ फोरोंथाय होनाय जाखाबाय। फर्मखौ नायबिजिरनायनि उनावनो आइजोफोरनि एकाउन्टआव थोंजोङै 10,000 राङै सोनानै हरनाय जागोन होननानै फोरमायथिदों गिबि मन्थ्रि बिथाङा। फोरमायथिनो गोनांदि फर्मखौ मण्डल लेभेल अफिस, ब्लक लेभेल अफिस आरो सेल्फ हेल्प ग्रुपफोरनि गामिनि मावख'आव जमा होनो नांगोन आरो जिबिका सखि, पशु सखि आरो कृषि सखि बिथांमोनहा फर्मखौ जमा होनायाव सहाय खालामगोन। बेनि अनगायैबो फर्म फिलआप खालामनायाव नोंथांनि सावगारिजों लोगोसे अमृत बृक्ष आन्दोलननि समाव गायनाय दंफां फुलिनि सावगारिखौबो होनो नांगोन। 2021 मायथाइनि सिगां माइक्र' फाइनान्सनि लन लानायनि अनगायै जुदि जायखिजाया बेंकनिफ्राय लन लाबावदोंब्ला आरो डिफल्टार जादोंबा बेखौ फर्मआव मख'नो नांगोन। फरायसालियाव थांनाय फिसाजो साबैसे दं बेफोरखौबो होनो नांगोन। बेफोरनि अनगायैबो 10,000 रांखौ मोननो थाखाय गोबां नेमखान्थि दंबावो आरो जुदि फर्म फिलआप खालामनायाव माबा मोनसे गोरोन्थि जायोब्लानो नोंथाङा 10,000 रां मोननायनिफ्राय गोजानाव थानो नांगोन। थांनाय 13 फेब्रुआरिनिफ्रायनो आबादारिफोरनि धरनाया जादों आरो दासिमबो जागासिनो दं। पान्जाब, हारियाना आरो दिल्लीनि सिमाफोराव आबादारिफोरा धरना होगासिनो दं, जेराव सानसे सिगां धरना होग्रा आबादारिफोर आरो पुलिसनि गेजेराव नारा-नाथा जाथाय जानायाव सासे आबादारि आरो सासे पुलिसा जिउ खोमानो गोनां जादों। बिथांमोननि जिउ गोमानायनि अनगायैबो गोबां आबादारिफोरानो जोखोम जानो गोनां जादों। दिल्ली चलो मोनसे हानजा सुरनाय हाबाफारियाव बाहागो लानो थाखाय पान्जाबनि सिमा, दिल्ली सिमा आरो हारियाना सिमायाव धरना होनाय आबादारिफ्रा ओंखारदोंमोन। बेयावनो धरना होग्राफोरखौ पुलिसआ होबथादों, जेराव पुलिसनि फारसेनिफ्राय टियार गेस एंगारनायजों लोगोसे घन्टासेयाव 300सो बमा बेरहोनाय जादों होननानैबो फोरमायथिदों। बेनि अनगायैबो ड्रनजोंबो गाग्लोबदों होननानै फोरमायथिदों धरना होनाय आबादारिफोरा। बेबायदिनो धरना होनाय आबादारि आरो पुलिसनि गेजेराव गोबां नारा-नाथाबो जादों, जायजों गोबाङानो जोखोम जानो गोनां जादों आरो टियार गेस एंगारनायनि थाखाय गोबां आबादारिफोरानो मुलि लानो गोनां जादों होननानै फोरमायथिदों। बेनि अनगायैबो सासे आबादारि आरो सासे पुलिसाबो जिउ खोमानो गोनां जादों। बेनिखायनो आबादारिफोरा गावसोरनि धरना होनायखौ साननैनि थाखाय दोनथ'नो थाखायबो थांखि फोसावबाय। नाथाय साननै थाथ'नायनि उनाव फिन धरना होनाया जाफिनगोन। जेब्लासिम आबादारिफोरनि दाबिया मावफुंजाया अब्लासिम धरना होनाय जागोन होननानैबो फोरमायथिदों आबादारिनिफ्राय। फोरमायथिनो गोनांदि संयुक्त किसान मर्चा, सेन्ट्रेल ट्रेड इउनियनजों लोगोसे गुबुन गुबुन आबादारिफोरनि गौथुम आरो इउनियनफोराबो जयैनो बे धरना होनाय हाबाफारियाव बाहागो लादों। आसाम पाब्लिक सार्भिस कमिशननि कम्बाइन्ड कम्पिटिटिभ प्रिलिम एग्जामिनेशन 2023नि 17 मार्च 2024आव जानो गोनां आनजादखौ फावसयनाय जाबाय। स्लेट कमिशन अफ आसामजों खुंजानो गोनां स्टेट इलिजिबिलिटि टेस्ट (SET) आनजाद दंखायो। बेखौ लानानै गोबां आफादफोरानो आसाम पाब्लिक सार्भिस कमिशननि कम्बाइन्ड कम्पिटिटिभ प्रिलिम एग्जामिनेशन जाय 17 मार्चआव जानो गोनांमोन बेखौ दोनथ'नो थाखाय बा फावसयनो थाखाय गोबां आफादफोरानो दाबि दैखांनायनि उनाव दा आनजादखौ फावसयबाय। 17 मार्चनि सोलायै 18 मार्चआव जासिगोन। APSCनि कम्बाइन्ड कम्पिटिटिभ प्रिलिम एग्जामिनेशन 2023नि आनजादा। BSFनि गुलि गावनायजों आयेन बेरेखायै मोसौ बारहोग्रा सासे सुबुंनि जिउ खहा। भारत बांलादेश सिमा मानकाचाराव आयेन बेरेखायै मोसौ बारहोनाया गोलाव समनिफ्रायनो जाबोदोंमोन। बेखौ BSFआ नोजोर होबोगासिनो दंमोन। बे समावनो 20निफ्राय 25सो सुबुंफोरा आयेन बेरेखायै मोसौ बारहोनो थाखाय नाजादोंमोन। बेखौ BSFआ हेंथा होनायाव BSFनि सायाव उल्थायै गाग्लोबदोंमोन आयेन बेरेखायै मोसौ बारहोग्रा सुबुंफोरा। बेयावनो BSFआ गुलि गावनो गोनां जादों होननानै फोरमायथिदों आरो BSFनि गुलि गावनायजों सासेया जिउ खोमानो गोनां जादों होननानै फोरमायथिदों। जिउ खोमानांनाय सुबुंनि मुङा सहीनुर इस्लाम। मानकाचारनि कुकुर मारायाव जादों बे गुलि गावनाय जाथाया।
सिक्किमाव दावबायनो थांनानै गोबां सुबुंफोरा नांथानानै थानो गोनां जादों। हरखाबै बरफ गोग्लैनायनि थाखाय फ्राय गंसे 175सो गारिफ्रा नांथानानै थानो गोनां जादों, जेराव सा 500नि गोबां दावबायारिफोर दंमोन होननानै मिथिहोदों। हरखाबै बरफ गोग्लैनायनि थाखायनो लामा बन्द जानायनि थाखाय दावबायारिफ्रा नांथानानै थानो गोनां जादों। उनाव इन्डियान आर्मिनि 360 कर्प्स बेटेलियना थांनानै मददखौ होदों। बिथांमोनखौ नाथुलानिफ्राय लानानै फैदों आरो गावसोरनि केम्पआव दोनफैनानै जानाय लोंनाय होनायजों लोगोसे मुलि आरो गुदुं सि जोम होनानै सुबुंथिनि खामानि मावनानै दिन्थिदों। रायजोआव देहा फालांगि खालामनाया बांनायनिफ्राय बांदों। बे खेबाव देहा फालांगि खालामनायजों सोमोन्दो थानायनि दायाव 7खौ एरेस्ट खालामदों दलगाव पुलिसआ। आसामनि दलगावनि बेसिमारियाव देहा फालांगि खालामग्रा दुथांफोरा गोलाव समनिफ्रायनो देहा फालांगि खालामनायनि चक्रखौ सालायबोबाय थानायखौ खाथि खाला ओनसोलनि सुबुंफोरा नोजोर होबोबाय थानानै पुलिसनो खौरां हरनायाव पुलिसआ 7खौ हमनो हाफैदों। हमजानाय 7नि मादाव न'नि बिगोमा फुकेर आलीजों लोगोसे बिथांनि बिसि, बेनि अनगायैबो मफिजुद्दिन, रफिकुल इस्लाम आरो ताहेर आली। मटरसाइकेल बा स्कुटिनि गोनांथि जानाय रायजो राजाफोर, नोंथांमोननि थाखाय जोबोद गोजोनथाव खौरां। चिरां जिल्लानि काजलगाव MMH हन्डा श'रुमा नोंथांमोननि थाखाय धामाका अफार लानानै फैदों। खालि 9,999 डाउन पेमेन्ट होग्रोनानैनो नोंथांमोनहा हन्डा SP 160 मटरसाइकेलखौ मोननो हागोन। बेनि अनगायैबो हन्डा SP 160 मटरसाइकेलखौ बायोब्ला 4,000 केशबेक अदेबानि 4,000 रां मोनफिननो हानायजों लोगोसे बेसेन नाङालासे मटरसाइकेलनि टेंकि आबुं जाजासे पेट्रल मोननो हागोन आरो बेसेन नाङालासे गंनै हेलमेटबो मोनफानो हागोन। हन्डा डिअ एक्टिभा स्कुटिखौ बायोब्लाबो 14,999 डाउन पेमेन्ट होग्रोनानैनो बायनो हागोन आरो गोजाम डिअ एक्टिभा स्कुटि मटरसाइकेलखौ सोलायनानै गोदान मटरसाइकेल बा स्कुटि बायोब्ला नोंथाङा 1,000 केशबेक मोननायजों लोगोसे बेसेन नाङालासे टेंकि आबुं जाजासे पेट्रल मोननो हागोन आरो गंनै हेलमेटबो लोगोआव मोनफानो हागोन। बेफोर खाबुखौ नोंथांमोनहा लानोबा गोख्रैनो काजलगावनि MMH हन्डा श'रुमाव खौरां लाहरनो हागोन। 8720957824 नङाब्ला 9387560774 बे मबाइल नाम्बाराव फन खालामनानैनो नोंथांमोनहा खौरांखौ लाहरनो हागोन आरो बे अफारा 20 मार्चसिम थागोन। गोजोन्थों। खौरांखौ जोबजासे नायनायनि थाखाय गोजोन्थों। नोंथाङा जुदि खौरांखौ मोजां मोनदोंबा अन्नानै लाइक, कमेन्ट आरो शेयार खालामनो दाबाव। गोजोन्थों।